गोनांनि मिनिनायानो आलदाखा सबाय बिमा गोनांनि मिनिनायानो आलदाखा हाथाय फेरखंनि मिनिनायानो आलदाखा सबाय बिमा गोनांनि मिनिनायानो आलदाखा स' लोगोफोर नैबे आरोना जोंहानि न' आरोना लोगोफोर जोंहानि न'आ बेनो आरो लोगोफोर प्लास्टिक खोबनायसो जोंहा न'आ लोगोफोर जा गलाम नालाय न' लुनानै लानो हाया फैसा खामायग्राबो गैया साख्रि बाख्रिबो गैया आरोना लोगोफोर माथो खालामनो आरोना नै लोगोफोर जोंहानि न'आ प्लास्टिक त्रिपाल खोबनायसो अबस्थाया बुहुत गाज्रि आरोना लोगोफोर ओरै इन्जुर दं आरोना इन्जुराबो ओरैजाय खिथु गब्लंना जोब्बाय आरोना बिदिनो नाहरबाबो नुनो हागौ आरोना बेलाय नुहुरो बैलाय गब्लंसै आरोना लोगोफोर इन्जुरा जोंहानि न'आ आरोना लोगोफोर स' दायो आं नोंथांमोननो जोंहानि न'खौ खिन्थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आं नोंथांमोनजों नुजाफैबाय आरोना लोगोफोर नायना लादो लोगोफोर आं भिडिअ'आव नुजायैया बुहुत गोबावसैमोन आरोना लोगोफोर नोंथांमोनजों रायज्लायनो मोनैया ओमफ्राय दिनै आंखौ नायनानै लादो आरोना खावब्ला सिबब्ला एकदम मोखांफ्रानो नायजाला नै लोगोफोर फिसा साथाम साब्रैनि बिफासो जानो समायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जेकेटफ्राबो अबस्था गैया आरोना लोगोफोर नै गिजि गब्लं गानना लानांगौ जायो आरोना गाननांगौ जायो देखायनायनि खोथा नङा आरोना लोगोफोर गैखाया माने आं ड्रेस बायना लानो हायाखै आरो लोगोफोर माने देखायनाय फाल्थुनि खोथा नङा आरोना लोगोफोर आङो नंगौखौ नंगौ खिथायो जेकेटआ बियो 2016 बायनायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो दाबो दङ अनलाइनाव बिहरनायमोन आरोना लोगोफोर फ्लिपकार्टआव 747नि अनलाइनाव बिहरनायमोन आरोना लोगोफोर फ्लिपकार्टआव बेनो 2016 बायनायमोन आरोना लोगोफोर दायो बेसे गोबाव जाखो नोंथांमोना साननानै नायब्लानो जाबाय आरोना दासिमाव बेसे गोबाव जाखो रायबाय थायो बिमा बुरिया रायबाय थायो ओरैजाय आइ बुरि दं आइ बुरि रायदों आंखौ दाद होनना बुङो आरोना स' लोगोफोर नोंथांमोना नायदो आरोना नै जोंहानि आइ बुरिया ओरैजाय ओंखाम संग्रा आरोना लोगोफोर ओंखाम संग्रा ओमफ्राय नै गंसे आरोना लोगोफोर ओमफ्राय बेहाय उन्दुला आरोना लोगोफोर उन्दुजाला लोगोफोर ओमफ्राय उन्दुनायनि थाखाय फिसासा थेलेबलेब दङ आरोना लोगोफोर लोगोफोर आङो नोंथांमोननो जोंहानि न'खौ शेयार खालामबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना माबादि मोनदों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरोना लोगोफोर बे जोंहानि न' आरोना लोगोफोर त्रिपाल खोबनायसो माने सिङाव थिं दं आरो ओमफ्राय थिङाव गब्लं जाजोब्बाय नालाय आरो लोगोफोर अखा सेरो ओमफ्राय बिनि सायाव त्रिपाल खोबदोंमोन दायो त्रिपालाबो माने गब्लं जाजोब्बाय आरोना लोगोफोर माने ओरै लाम जिखावबाय आरोना लोगोफोर गेजेरजों बै मुदाजों नायजाला ओमफ्राय गोदान त्रिपाल बायनानै होफिननांसिगौ आरोना लोगोफोर थिंथ' बायनो हाखाया नालाय थिंनि दामा गुरसेयावनो 700 800 600 गाहाम गोग्लैयो गुरसेयावनो बिराद दाम आरोना लोगोफोर बायनो हाया बेनिखायनो त्रिपालखौनो होफिननाय जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय उन समाव सिफायनानै दोननोसै आरोना लोगोफोर जुदि जाथाराबा लुथारनो हायाब्ला माने उन समाव सिफायना दोननो नाजानोसै दायो बेखौनो आङो नोंथांमोननो जोंहानि न'खौ शेयार खालामबाय आरोना लोगोफोर अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा लोगोफोर अब्ला बाय बाय लोगोफोर आंनि आयना बर' इउटुब चेनेलखौ नायनायनि थाखाय अनसायनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोनखौ बयनिसिमबो गाहाम हामलायनाय एबा गोजोननाय एबा साबायखर बावहरबाय आरोना लोगोफोर अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर बाय बाय